गुड मर्निं लोगोफोर गासैखौबो खुलुमहरबाय नैथि मंगलबारनि गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर दिनै फुंबिलि समावनो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आलारि बाथि सावनानै आरज गाबबाय लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो एसे खामानि मावबाय फुजा खालामबाय बाथौ फुजा खालामबाय न'नि फुजाखौ खालामखांनानै आङो दा थांनो ओंखारदों रायजोनि बाथौ थानसालियाव जोंहा दिनै नैथि मंगलबार साननि आरज लानाय हाबाफारि लादों आं बेहायनो थांनो ओंखारदों लोगोफोर देखायलांनोसै आङो जोंनि आरज लानाय नैथि मंगलबार साननि बाथौ साननि आरज लानाय हाबाफारि लानायखौ आं देखायलांनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोफोर आङो दा थांनोसै रायजोनि बाथौ थानसालियाव गुड मर्निं आङो दा सफैबाय बाथौ थानसालियाव नैथि मंगलबारनि जोंहा बाथौ थानसालियाव बावनाय आरज लानाय हाबाफारि लादों बावनाय थिनाय जाखांबाय जोंहा लोगोफोर दोनोथ' बाबा माइनाव नैथि मंगलबार साननि जोंहा दा फ्लेग दिखांनो नागिरदों नायलांनो हागोन नै बिथिंजाय गांसे आर'नाइजों जोङो बरायग्रोनो सानदों बिथांखौ आर'नाइखौ आजावनो थाखाय खावलायो गोजोननाय थाबाय सानैसिम दायो आर'जखौ खालामनांसिगोन दे खालामलांदो आर'जआ
गामिनि थानसालिफोरखौ जों नुदोंमोन आरो बेहाय जाबायदि आदब खायदा बेफोरखौ जोङो नुबोदों जायनि जाहोनाव गोथार नैथि सान नैथि मंगलबार नैथि बाथौ सानाव दिनै जोंहा आर'ज लानाय हाबाफारियाव बिबुंथि लाखिदों बिथाङा नै बिबुंथि लाखिदों बिथाङा गान दङ रोजाबनो खम माने खोनानो बोरैबा नाङो बेफोरखौ नुनानै हयथ' गुबुनारिफ्रा जोंनि बिया सारबफ्रावहा माने बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनामोन नाथाय जोंहा दा जिहेतु जोंहा बे बिबार बाथौआ फैनाय लोगो जों संस्काराव फैनाय लोगो दायो खिन्थु गुबुनारिफोरनिफ्राय जोङो जोंनि जायखिजाया नियम निति माबाफोरावहा जोङो बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनो बेखायनो जोङो बयहाबो जोंहा बिबान दङ जोङो जोंथ' समाजसे कल'नि गामिनि थागिबि हिसाबै जोङो एसेबाबो माने उन्नत होननानै बुंना लानांगोन खारन जों बे साफ्रोमबो न'खरा जों गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै जों दिनै बेहाय न' लुना थाफैदों नाथाय जों एसेबां खाथियाव थानाबो जों बे गामियाव मानो थायाखै निस्सय जों माबा मोनसे सोलायनायखौ नागिरनानै जों दिनै बेहाय न' लुनानै थाफैदों संसार जाफैदों थारमाने जोंनि जा मावखान्थिफोर जोंनि जा मावनाय आखल आखुफोर बेफोरखौ जोङो मोजाङै दिन्थिलांनांगोन खारन जोंनि गामिखौ आं बे जोंनि अरिजिनेल गामिफ्रा जोंखौ नायहरबाय थायो स' बेखायनो जाहाथे जों गामिनि माइनावफोरखौ आं मोनसे खावलायबाय जोङो जेसेबां हायो जों गामिनि जा थासारिफोरखौ जोंनि आबहावाखौ जुदि जोङो जे अरिजिनेल गामियावहा जाबायदि माबायो बेनिखाय जाहाथे जोंनि आखल आखु जोंनि आबहावाया जाहाथे चेन्ज जायो आरो बेखौ साफ्रोमबो न'खरनि जोङो 30 घर न'खर दङ बे 30 घरनि सोरबा सासे न'खरा जुदि बेवहाय बे आबहावाखौ गाज्रि खालामबा बे आबहावायानो जोंहा मोजां गाज्रिखौनो नुहरगोन खारन मानसिया सदाय তাৰমানে নেগেটিভটো নাই দিয়া মই তোমালোকক আজি পাই ইয়াতে বহুত ভাল লাগিছে এটা তোমালোকে এটা কথাটো সদায় মনত ৰাখিবা মা দেউতাই যিমান তোমালোকক মৰম কৰে তাতকৈ आरो बेलेगे कुनु माने देउरि बिथाङा बिबुंथि लाखिदों लोगोफोर नैबे जाहैबाय जोंनि गामिनि देउरि बिथाङा बिबुंथि लाखिदों नायलांदो नैथि सान बाथौ साननि सोमोन्दै लोगोसे दिनैनि जितु जों मोनाबिलि समाव अपसन लिरगोन बेवहाय अपसना मोननै 6-8 अपसन बे हाबजेननायनिफ्राय लानानै नोंसानि न'खर जोबनायसिम अखासिमहालासे बे अपसनखौ लिरगोन आरो बे अपसना जाय नांगौ बायदि बे खिनि हाबाफारिया मोजां जागोन बे फार्स्ट प्राइज जागोन सेकेन्ड प्राइज जागोन थार्ड प्राइज लोगोफोर गासैखौबो मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय बावहरबाय लोगोफोर दिनै जोंहा गोथार बाथौ सान माने नैथि मंगलबारनि गोथार बाथौ सानावहा जोंहा दिनै मोनाबिलि जाबोनाय लोगो लोगो आलारि बाथि सावनोसैलाय लोगोफोर जोंनि गामियाव माने न'फ्रोमबो माने जाय जेरै हायो जेरैबायदि लगायनो हायो साजायनो हायो बेबायदि साजायदों आं बेखौनो देखायलांनोसै आङो न'निफ्रायनो लानानै देखायलांजेननोसै लोगोफोर न'फ्रोमनिबो आङो न'से न'नै न'थाम जेसे हायो आङो देखायलांनोसै सोर माबोरै साजायदों सोर बोरै साजायखो मोनाबिलि समावहा आं बेखौनो एसे देखायलांनोसै नायलांबाय थाथो आफा बोराइ बाथौनि मुङाव नैबेनो जाहैबाय आंनिया बाथौ थानसालिया आं एसे साजायदों आं बांद्राय साजायाखै लोगोफोर आं जों गामिनिखौबो सोर बोरै साजायदों एसे देखायलांनोसै आं लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ गोथार बाथौ साननि नैथि मंगलबार
फार्स्ट टाइम आङो जों गामिनि बाथौ थानसालिखौनो देखायलांनोसै लोगोफोर नैथि मंगलबारनि गोथार बाथौ सानाव माब्रै साजायदों एसे देखायलांनोसै आङो नै बेनो जाहैबाय हाबलांनाया हाबलांनोसै फायदो होननायानो र' बाहेरथिंनिफ्राय बेबायदि साजायनाया नायदो आं देखायलांनोसै आरो गुबुन गुबुनफोरा बोरै बोरै साजायदों गुबुन गुबुन न'खरखौबो एसे एसे देखायलांनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आरो पुर्निमा बर' नै बिथांमोनहा ओरैबायदि साजायदों नायदो बिथांमोननिखौबो एसे देखायलांनोसै কিবা এটা ভাল লাগিছে এইটো ভাল লাগিছে এই জংনায়া बेनो जाहैबाय जुलि बर' बिथांमोननि न'खौबो एसे देखायलांनोसै नै मोजां साजायदों बिथांमोनहा आरो बाथौ थानसालिखौ देखायलांनोसै आं लोगोफोर नायलांदो ओइ जाहैबाय बाथौ थानसालि नै बिथांमोननि ओरैबायदि साजायदों नै र' आंबो थांगोन होनलाय अनजालि बिस्रानिया बिराद भितरावसो दंहैयोहाय अ साजायबाय थादो जादे साजाय लक्षीश्वरी बर' बिथांमोनहानि बाथौ थानसालि बेयो लोगोफोर बे जाहैबाय आरोबाव गुबुन न'खरसे बिथांलाहा जाहैबाय रिता बसुमतारी बे जाहैबाय बिथांलाहानि बाथौ थानसालि आं देखायलांनोसै लोगोफोर नै बिथांलाहा बोरै बोरै साजायदों दिनै नैथि मंगलबार बाथौ गोथार बाथौ सानाव बोरै बोरै साजायदों आं एसे देखायलांनोसै नै बे जाहैबाय बाथौ थानसालिजों लोगोसे नै न'खौबो एसे मोजां साजायदों नायदो लोगोफोर सोरां होखाजोब्बाय दिनै गोथार बाथौ सानावहा बिथांमोनहा ओरैबायदि लगायना आलारि बाथि सावनानै सोरां होबाय खोमसियावबो सोरां बायदि मोनलायलायबाय